So hello everyone, welcome back to Sia vlog. दिनैनि गोदान भिडिअ'आव गासैखौबो बरायना थाबावलायबाय आरो so नोंथांमोना मारै दङ? जोंबो लोमजानानैसो दङमोन, दासो मोजां जादों आरो नानिबो आंबो लोमजादोंसोमोन, सियाबो आंबो, ओंखायनो भिडिअ'खौ लाबोनो हायाखैमोन। So दिनैनि भिडिअ'आवहाय आं नानिखौ दख'ना गानहोनायनो नागिरदों आरो गानहोजाना गानहोजायाथाय ड्रेस गानबाथाय बोराबो बिहा गानहोजागोन ना गानहोजाया गानहोनायनो नागिरदों आरो स' नायलांबाय था होमबा भिडिअ'खौ लोगोफोर। जोंहा नै सियाखौ दख'ना गाननो नागिरदों। सियाखौ माबायदि नुयो दख'ना गानबा सियाखौ? वाह ब्लाउस बायदि नुखालायबावदोंना बेखौ गस्लाखौ। सियाखौ माबायदि नुगोन दे गस्ला गानबा? खेराइखौलाय अबाव सोगोन बिनिखौ? बैसागुआवबो देलायगोन बिदिनो। सिया दख'ना रेडिमेड बायनांगौ नानिनो र' बैसागुआव नुनो मोनगोन सियाखौ दख'ना गाननाय। सिया अरथालायनो रावबो हमग्राखैनि आंबो हमनो मोनासैना। देन्जार नुहांबायथ'। गभर्नमेन्ट कलेजाव फरायग्रा नुबाय मामि। गभर्नमेन्ट कलेजाव फरायग्रा नुबायलै। वाव दै माथो गाबगोन मामि? नै साइज नुथारबाय ना गरमखाय बादों? आयौ गाना नामा? साइज नुथारदोंमोन। साइज नुबायथ' सिया दख'नाजों। मानो गाबनांगौ? मानो गाबनांगौ सना? जाबायना बा नै मामिखौ माबायदि नुखो गाइस नायलाय। बाथारो नै गाननो बाथारो। गानानोहाय लागाव मामि गानानोलै हनै माबायदि जिरायनानै थाखो। सिया बिबार बारियाव बिबार बागान साइज नुदों दे सना बेखौ सोन दे मोसादो नों गोसोब्ला होनदो दे सना। खारबोथारबाय आंजों खारबोदेरफाबाय सिया गाननो बाथारदों। मबाइल नायनानैसो थाबाय नै जोंनि सियाखौ सिख्ला गिदिर नुबाय। हेलौ होनलायदो मामि। नायलाय सिख्ला गोरासो एकथिंब्रा सिया बानायलाय दे ओरैनो हरलाय दे। साइज नुदोंहाय नायनो हागोन नै जोंनि सियाखौ माय दोनदों बिराद साइज नुबाय। गानला गानानो एथ' मोजां नङानो गुजोब्बायसो। दे गानला दे र' खानाय लावगोरबावनांगौ लावगासिनो देन्जार साइज नुगोन सियाखौ। मबाइल नायनोसो आंनि गैया गानहोनायासै आलदाखौ गानहोनो ना गानला? गानानो माबा गैया दासान्दि भिडिअखौनो लाबोनो मोनाखै जोंहा टाइमफ्रानो मिलायथारा। आंहाबो दासान्दि लेटसो सफैगासिनो मानो होनोबा माबा पार्सेलानो बिराद फैयो दा फुजा सिजोन नालाय सेलनि सिजोन नालाय बिराद मानसि अर्डार हरो। पार्सेल गावैनो अफिसाव खानायानो होननाय बायदि जाजोबलायखै। कारेन्ट सर्ट नांनाय बायदि जाबाय खानायफ्रानो।
बिराद गोबावजोंसो सफैयो 4टा गाहाम 3टा गाहाम एखमबा 5टाबो जाबोलायलाङो ओमफ्राय मा भिडिअ बानायफैनो मेंफैनोसै मोनानानैलाय मारै भिडिअ बानायनो बिदि जायो आरो दासान्दि समखौनो मोनथाराखै सम मोनबाथाय रेगुलार लाबाय थानोसै आरो मोजां लाबोनोसै नों माबाफोर बुंनो सानदों नामा मा बुंनो आंनि लेट लेट सफैनायखौ माबायदि मोनो नों बायो भिडिअ बानायनो मोनासै नालाय गावहाबो थारमाने गावहाबो बानायनो हाया आरोना हारसिं नानिखौ लानो ना भिडिअ बानायनो जायो नालाय औ थारमाने स्टेन्डजों खेबनो माबा स्टेन्डजों खेबोबा बियो नानिया बोख्लायो आरोना जेन'बा स्टेन्डखौसो मा दोनदों साननोना गथ'फ्रा माबायो आरो ओंखायनो दिनै जानला मोनला बानायबाय ब्लगखौ न'आवनो सियाखौ देखायसैलाय नै खेरा गानलायलायथारदों सिया बा मामि सिया बैसागुआव गानफिनगोन ना बैसागुआव देखायफिनगोन नानि सिया देरबोगासिनो दा सैथानिफ्राय सैथान जासिनथारबाय आरो सिया रायज्लायहां जाथारबाय सिया रायज्लायथारसिगोन सिया रायज्लायसिगोन रोंहांथारबाय रायज्लायहांखाबायना मोनफा मोननै उइ आंनाथ' खानायानो बुंनांला माबायदि जाखोथाय देलाय जाहांखाबायना एसे आङो माबानि बायदि लानो नागिरदों लाइगारनि बायदि लाइगार ना ओरै गोलाव ना लाइगारनि बायदि लानो नागिरदों नै रागा जोंगासिनो आंखौ लाइगारनि बायदि लानो नागिरनायखाय लाहैना लाहोआ दाबो नै लावखांखाबाय आङो लाइगारनि स्टाइल लानो नागिरदोंमोन जागोन ना जाया लाइगारखौ आङो मा होनोमोनलाय लिंगार दाख्लैनिफ्राय मा होनगासिनो लिंगार जालायलायो मावजि नोङो गैला आंनो लिंगार नाया नामा नोङो जालायलायो आङो लाइगारखौ थारमाने मिथिखायोमोन आं बावदों आरो ना लिंगार होनफ्लांबाय थादों गामिनि दखानाव संनाय गामियाव दहाय लायदोंमोन दांबायना खानाया बरियानो जोबाव सियाखौ देखायनो सियाखौ मामि हेलौ हनै बेयाव मोसागासिनो मामि नालाय होनदों ini बानायदो दुर्गा फुजा फैथारगौ फुजायाव फुरा दावदै खेला माबा खेला गेलेगोन फुरा खेबफैजोबगोन ओमफ्राय माबा नों माबाखौ नुवाखै फेसबुकाव दासान्दि भाइरेल जागासिनो बै माबाया मा एन्जरनिसो खेलाब्रा एन्जरा हाबबासो देरहायो दहाय नुदोंमोनथ' बे दंबाथाय गेलेगोन जोंबो बेखौ गेलेगोन आं दहाय नुदोंमोन जों माबानिखौसो गेलेगोन एन्जर सिखा नालाय जायखिजाया एन्जर फिसासो होयो मालाय एन्जर हाबोनानै मोनोरा बेखौनो दंबाथाय गेलेखागोन नै बिराद एटिटिउड जानानै दं नायलाय जेबो नायबावा केमेरायाव जा सैथान जाबाय बियो सैथान जाथारबाय खानायल' लावनांसिगौ लोमजादोंसोमोन जों सानैबो बिमाबो फिसाबो आंनाबो आवाजानो सोलायलायदोंमोन दासो एसे मोजां जादों लोमजानायनि फुटेजखौ सोना होगोन लास्टआव माबायदि जादोंमोन बिसोरो लोमजानायनिखौ सोना होगोन थारमाने आद्रासो जादोंमोन नालाय मामियाबो लोमजादोंसोमोन ना मामि खिथालाय मा जायामोन जोङो दालाय टाउनाव खेबैनो नागिरदोंमोन ना ओमफ्राय खेबैनो मोनाखै जोङो डाक्टारनाव लांनाय टाइमाव खेबनाय जायाखै आपल'ड खालायाखै जोङो लोमजानायनिखौ बे ससेखौनो होगोन आरो नैबे भिडिअ'आवबो लास्टआव मामि लोमजादोंसोमोन ना जोंना सना लोमजादोंसोमोन ना स' दा मा खालामदों नोङो मोनानि ओंख्रि फोरला हादों बा फोरला गोथाव मोनथारो नोङो बारा गोथाव मोना आंबो गोथाव मोना फोरलाखौबाथाय बाथारो आङो जानो मानोबा फोरला आरो नै जिंखा लेबनायावबो बाथारो आङो सिगाङाव ओमफ्राय एबारहाय मा जादोंथाय एबारनि बोसोराव गोथाव मोनाखै आं बिराद गोथाव मोनोमोन सिगाङाव गोथाव मोनोमोननो बियो एबारनि बोसोराव गोथाव मोनाखै आं फोरलाखौ गोथाव मोनखाया ओमफ्राय लेबनोबो आं बिराद बायो फोरलाखौबाथाय फोरलानिफ्राय आरो जिंखाखौ बासिनबावो आङो फोरलाया एसे साबसिनबावसो लेबनो
जिंखाखौबाथाय बाथारो आङो लेबनो आलदा होनबावोसोदां ना गुबुननिथिंबो जिंखाखौ फोरला जिंखाखौ बोरैबा बोरैबा होनो र' सिल्का थिल्का बोरैबासो होनलाबायो बोरैबा सिंका ना बोरैबासो होनो आलदा आलदा जायगायाव आलदा आलदा होनो जोंनाव जिखुनु नैबेखौ फोरला होनो नैबेखौ जिंका होनो जोंनाव फोरला जिंका ओइ बेहा नायनो बाबाय हारसिंसना नायनो बाबायदां नै सैथान जाथारबाय दे बियो हेलौ नै हेलौ लोमजानानै सैथानसिनसो जादों लोमजाबाथाय सैथानसिनसो जायोना गथ'फोरबाथाय नंगौना नङाथाय जिखुनु जोंना सैथानसिन जादों आरो ना जिदनो थिनलायलायो जिदनो थिनलायलायो लाबोदो जिदसो हरदो मामि गारनानैसो हरलायो गारनानैसो जायो नों आमोनो बेखौ आमोनो जिरखांबाय नै ना हानहरदो दे हारसिंसो हानना लानांगौथ' आं हाना एथ' बुरजा हानो मामि गोथाव मोनदों गोथाव सिथरबो जादों मामिनाव गोथाव नङा हो गोथाव नङा मामि भिडिअ नायदो प्ले होदो नुस दा गोखै मोनजोरैनोलाय गोथाव गोखैसो दा गोखैयानो बोरैबा जालाय आं गोखैया मादि जादों हेलौ लोगोफोर सैमाखौनो सोर फैदों सानलायदां सैमाया खिथु फैफागासिनो दङ स' लोगोफोर आंनि आवाजखौ सोलायनाय मोनदों ना मोनाखै गासिबो आवाजखौ सोलायनाय खोनादोंना बिराद गगा मोनदों आरो मोनायावहाय हरसे गरम माबानोनो हायाखै उन्दुनोनो हायाखै गगाजों लोमजादों आरो गगा मोननानै आरो नानियाबो आंनियानो माबाखो ना माखो बेहाबो गरम आरो दाबो गुदुं माथायानो नायसिया नेवलाय सना हेलौ होनहरमा हेलौ होननो हायां नै सिबाय हेलौ होनहरदै लोमजादोंसो नै नङाबा बिदियानो जाखाया मामिया जोंना मामिया रायज्लायखाथारो नङाबा आवाजानो सोलायलायदों आंनाबो बिमा फिसा सानदों हरसे गरम लोमजादों आरो स' दा खयथा जाखो 2:35 PM सोरहा मा ओंख्रि जाखो खिथाहरदो कमेन्टआव लोमजानानैसो दं बेसारा डाक्टारनाव थांसै ना सना मैयाबो मुलि लायदोंमोन आङो लायखादों थेवबाबो लांबावसै देखायबावनोसै बोरैबा लोमजागायै मोनदों मोदै गवां नै सिबाय सना डाक्टारनाव थांसै दे सना बेहाबो लोमजानानैसो दं नै बोरैबा जाजोब्बाय डाक्टारनाव थांसै थारमाने बिश्वकर्मा फुजायाव अखा सिजादोंमोन नालाय ओंखायनो दासो लोमजाबाय आरोना नै बोथोराबो आलदा जाथारदों मानसिफ्रा लोमजालाजोबदों गासिबो बांसिनानो दा औ थान्दा सफैसै नालाय ओंखायनो थान्दा दिन सफैसैलाय नालाय ओंखायनो लोमजासावदों आरो बयबो दा मामियाबो बे लोमजानायखायनो लोमजाफाखो ना माखो मामियाबो लोमजाबाय आरोना सना उन्दैफ्रा खस्थ'सिन जाथारो लोमजाबा अन्थाबाथ' नै खिथानोबो रोङा मानोबो रोङा बोरैबा जाजोब्बाय नै महरानो थ' डाक्टारनाव थांसै थ' सना थ' बारबो गैथारा एसेबो थ' डाक्टारनाव थांसै दे सना